जाखा आङो Om Prakash नंगौ ना मारै लोगो मोनखो नोङो हा मारै लोगो मोनखो लोगो मोननाय थाबायनायाव नंगौ चाइना बर्डाराव खै बोसोर जाखो हा लोगो जानाय बोसोर जायाखै जाहां नंगौ भिडिअ बनायगोन जों भिडिअ नंगौना नङालै नंगौलै नोंखौ कमेडियाव लागोन मोजां होगोन आंनो हा 30,000 20 थाखा दे हा दे 20 थाखानो जाया आरो जिर' मोनसे नोंथाङा हिनजाव मोनाखै सोरबा गोसो मोजां मोनदोंब्ला बेखौ लानो हागोन हिनजाव मोनाखै कन्टेक्ट नम्बरखौ होना हो डिसक्रिपसनाव आं फैसानि फन नम्बरखौ होनो हागोन जेबो नङा पेट्रनाव होनो हागोन फन नम्बरखौ सोमदोना माहाजोना न' बानायबाय गाव गावनि न' सोमदोन बिराद माहाजोन सोमदोना न' बानायबाय नै गाव गावनि न' खैतालां बानायगोन नोंथाङा 110 टा ओइ माहा थानो बेयाव दालाङालाय खैता 110 भाई 110 थानो जाम्बालाय जायो माथो मोनजाया जायोब्रा